बाय लोगोफोर दिनै नैबे सानजौफु समनि 2टा माबा 1टा 20नि समाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर सदायै नै जों मोनसे टारगेट लादों थारमाने आंनो लोगोसे दंफायो मिस्टार जोमैयाबो स' नै बिथाङाबो ब्लग लादों भिडिअ लोगोफोर दायो ओरैबादि जाखावहैगोन आरोना नै बे थालिर नुदोंना बे थालिरखौ जोङो थारमाने गोथां गोब्राम जानोसै आरो दिनैनि दिनाव थ' लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबानो जाबाय नायदो होमबा बिगुरफोर नायबा नायाबाथा ना नै लोगोफोर नै नै लोगोफोर नुबाय जात्रा खालामजेनबाय आङो लोगोफोर अभी मजा आएगा ना भिड़ो no. कौन है ये लोग? कहां से आते हैं? A few moments later. जाखांबाय लोगोफोर दायो नैबे जायगायावनोमोन जानायफोरा माखासेखौ जाजोबनो हायासै बिराद बानलु आलु जोब्बाय दा नै बिथाङाबो नै बोरै मोनखो जानानै माने गोफाबो बिराद गोफा माने जाफेराखै नालाय बिदि गोथां बुस्थुखौ गोफाबो बिराद गोफाबो आरो बानलुबो आलु जोब्बाय गोफाजों जाबजों बानलुबो आलु जोब्बाय ओरैबायदि जाला फाग्लासो जाबाय बिदिनो बासो मोनसे बुंनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय आरो बिथांनि चेनेलखौबा आंनि डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना जायफोर दङ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' लोगोफोर बाय बाय